जुथुमनि जानानै बिथांमोना दिनै ओंखाम गोदान जानायनि हाबाफारि बे हाबाफारियाव बाख्नायनानै जोंखौ जा मान होबाय जा सन्मान होबाय खौसेथि सुबुंनि जानानै जों बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आंजों लोगोसे दङ जोंनि गाहाय नेहाथारि डक्टर बाबु आरो नेहाथारि ददेरे बसुमतारी फुंबिलि बसुमतारी गासै आरो बिलाइसि गयारि आरो रातिराम मा होनो रातुल बसुमतारी आरो स्पिकार दं जोंनि नगेन बर' दिनै बिथांमोना नैबे हाबाफारिनि गेजेरजों बर'नि आसार खान्थिनि जा बेखौ गोसोखांहोदों नेमखान्थिखौ लाखिदों जोबोद बाख्नायथाव बाथ्रा। बर' हारिया नैबे धोरोमनि गेजेरजों बाथौ बोथौनि गेजेरजों गावनि धोरोमनि गेजेरजों ओंखाम जानायनि नेमखान्थि जा माइ मोननाय जा आबाद जानाय बे आबाद दिखांनायनि उनाव ओंखाम जानायखौबो समाजै गासैबो नेमखान्थिनि गेजेरजों बर' हारिनि बाथौ धोरोम सिबियारिनि गेजेरजों जा फोसावनो आरो आसार खान्थिखौ लाखिलांदों समाजनि गेजेराव फोसावनो बे जोबोद बाख्नायथाव बाथ्रा। आं आसा खालामदों बे मेसेजआ जोंनि बर'फोरनि गेजेराव थांगोन सारा आसामाव सारा बुहुमावनो जोंनि बे बाथौ धोरोमारिया मोनसे खौसेथिनि गेजेरजों गावनि आसार खान्थिखौ लाखिलांदों जोबोद बाख्नायथाव बाथ्रा। बे रोखोमै जुदि लाखिलांबाय थायोबा जोंनि बर' हारिनि जा आसार खान्थि जोङो इयुनाव बर' हारिया खौसेथियैनो धोरोमा बिथिङावबो जे ज' जाबायलाङो